हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान ब्लगाव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोनो सानबाय आरो ना लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा हाजोआव फैनायनि दे माने जोंहा गाहायाव ओरैबायदि गरम दायोनो आसामाव मा होनना बुङो दिनैनि तारिखाव आसामाव जोंनियाव गासै मा होनना बुङो 39 थांदों दे सान्दुङा ओरैबायदि गरम बे गरमनि थाखायनो जोङो मा होनना बुङो अरुणाचलाव फैबाय आरो ना अरुणाचलाव फैनानै एसे थान्दा जाफैबाय नैबेयाव मा होनना बुङो सुकान नालायाव एसे थान्दा लाफैबाय लोगोफोर मा होनना बुङो ओरैबायदि मोजां गुसु दैया नायदो बिराद मोजां आरोना बेयाव दायो टेम्पारेचारा 28 लोगोफोर मिथिबाय 28 जोंनियावबा बेसेबां 39 40 थाङां ओरैबायदि आजादि आरोना गुसु नोंथांमोनाबो फैनो हागोन माब्लाबा फैयोब्ला जुदि गरम मोनोब्ला नोंथांमोना फैनानै बेयाव टाइम पास खालामफैनो हागोन आरोना ओरैबायदि इन्जय इन्टारेस्ट न नोंथिं एसे देखायनोसै जोंहा नैबेयाव ब्रिज बनायबाय थादों गोदानै दासिमबो कमप्लिट जायाखै ब्रिजआ नै अरुणाचलावथ' आरो ओरैबायदि टुरिस्ट मा बुंबावनो आरोना दुगैदो आदै दुगैदो गामसा दोङोथ' दुगैगोन मोजां नांदोंना आदै गोसो माने बेयावबो लकेलनिफ्रा फैनानै दुगैफैयो आरोना नैथिं दुगैदों ओमफ्राय आरो नैथिं दङ नै गोजौआव माने बिथांमोनाथ' आरो गरमखौ सैज्य खालामनो हायाना जोंबोथ' नै हायिनि थाखायनो थारमाने फैबाय आरोना बेयाव ओरैबायदि हान्थि मजा वाव ओमफ्राय नायदो नैथिं नै हाजोआ जोङो सिगाङाव बे नालायावनो ओरैबायदि खस्थ' मोनोमोन दे अरुणाचल थाङोब्ला सिगाङावथ' आजि 10-15 बोसोर सिगां थारमाने लामायानो ओरैबायदिमोन दिस्टार्बमोन दायो ओरैबायदि मोजां जाबाय हाइफाइ जाबाय माने आरो दैज्लाङाव ओरैबायदि देरो दे बे नालायाबो मिथिबायना ओरैबायदि देरो बिदिनो दुगैदो आदै हा दुगैया दुगैनांगोन दसे गारिखौ हले सुना लांनांसिगोन जोङो बेयाव सुनोसै एसे गारिखौ एसे साफा खालामना थांसै गारि सुबाय दायो बेगावहाय जादों जादों दा सुनांगो मोजाङैनो गारिबो सुबाय लोगोफोर नायदो ओरैबायदि मोजांखा दैया माने आरो नोंथांमोनाबो गारि सुनोबा फैनो हागोन नै मजा ओरैबादि बाहादुरिखा आरोना लोगोफोर माय दाउफोर नामा सेम्पु लाबोनांगौ गैया माबा खालायदों माथो हनैनो बे मेसेङाव माबाजों जानाया सोर जालायदों दायो बेयाव गारिबो सुबाय दुगैबायबो जोंनो गारि सुनाय भिडिअखौबोथ' नोंथांमोना नुखाबाय ओरैबायदि मोजां हाजोआव लोगोफोर नायदो नैबिथिं थारमाने दैज्लाङावबा नैबेजों फैयो आरोना दैया ओमफ्राय दायो पाइपनि दै नैबे गोजौनिफ्राय फैदों आरोना नैथिंबो जोंहा बिथांमोना लकेलनि जाहैबाय बिथांमोना दुगैदों नै दुगैफैदों आरोना बिथांमोनाबो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना दिनैनि भिडिअखौ ओरैबायदि इन्टारेस्ट फैनो हागोन दे लोगोफोर नोंथांमोनाबो नै वाव इन्जय उदालगुरियाव जोंहा दिनै 39 नाथाय बेयाव मा होनना बुङो 22ल'
गरमा ओरैबायदि आजादि नों दुगैला बन्द' दुगैला दुगैबानो जायोमोन माथो हो जाबाय गारिखौ ओरैबायदि साफा सुना लाबाय जोङो बेयाव खिन्थु बाल्थिं ओरि लाबासोना बाल्थिं ओरि लाबोनायबा नैबे साखाफोरखौबो सुनो हागौमोन कैसे भैया ठीक है ना आराम लग रहा है नीचे गया था बहुत गर्मी है ना नीचे अभी नहा रहे है ना अभी अच्छा लग रहा है आटा से नहा लो हाँ अब तो कहाँ से आया हम तो नीचे से आया उदालगुड़ी यही तक आया हाँ यहाँ तक आया ठंडा खाने आया हम नीचे में इतना गर्म बा नीचे में कितना गया समझता है आज 39 इधर तो यहाँ में 22 अभी गोबां मानसि फैयो आरोना बेयाव लकेलनिबो फैयो बाहेरनिबो फैयो दा जोङो थांनोसै लोगोफोर टाइमाबो जाबाय एसे ओमफ्राय आरो जोंहा नैबेयाव नैबे गारियाव दै सोसिगोन ना बिथांमोननो दै लांगोन साइडनि थाखाय दायो थांबाय थानोसै लोगोफोर वाह एकदम अच्छा लग रहा है भैया अभी अच्छा लग रहा है ना अरुणाचल जिंदाबाद गरम के लिए ना अरुणाचल जिंदाबाद इतना स्पीड एयर कैसे सुकान नालायाव दुगैफैनायमोन लोगोफोर दायो जोङो ओंखारबाय ओंखारनानै दा थांबाय थादों नै ओरैबायदि मोजां गुसु दा बोथोरा बा बुंनांला आरोना इन्टारेस्ट फ्रेश नांबाय अरुणाचल हाजो लोगोफोरा नायदो नै दा नै मोजां नांबायना दुगैनानै मोजांलायबाय अनिल सर अलाय अनिल सर फैगारनांगौलै सम सम बिदिनो माब्लाबा इन्टारेस्ट नाङो इन्जय नाङो आरोना ओरैबायदि आराम नांबाय गुसु मोजां नांबाय आरोना बोथोरा बिराद मोजां बेयाव खारन अखाबो हादोंमोन दा दहाय सानाव एबारनिफ्राय मिथिबाय आरो उदालगुरियाव जुदि गरम जायोबा डाइरेक्ट सुकान नाला खारबो इन्जय खालाम जोंहा दैया दुगैबाय खिन्थु जों दुगैयासै दा ओंखारफिनबाय आरो जोङो नै आरो गुदुं जाहैलायनोसै जोङो गुसुखौथ' जाबाय गुदुं जाहैनोसै एबार अरुणाचलाव थाबायनायनि मजायानो बेलेगलै लोगोफोर फाइनालि दायो जोङो लोगोनि न'आव सफैलायबाय नै बेयाव दसे हाबफैबाय नै बेयाव एसे दिन्थिनोसै लोगोनि न'खौ ओमफ्राय आरो लोगोआ गैयानो बाहेरायाव थांदों गुबुनाव अब्लाबो जोङो हाबबाय बिसानियाव ओमफ्राय दायो नै बिथिंनो जोंहा ताजा ना मरिया आयै बिदै गोनां जिन्दा थारमाने लोगोनि हिन्जाव हमना लाना फैबाय आरो बेखौनो दैमानिफ्राय ताजा ना खान्दा ना बोथियाबो दङ माथो ना मावगुरसो बेसो माबालाय बोथिया हाजोनि दैमानि बोथिया आयै बरिया ताजा जानो हायो जोङो दा
mục nó gần mục Jangan nih matang Malik kah gaya pula Na jago no besor na dashu hom nani labayang sapa kham no e yon nai nung wo bio hôm nay nak ke dolong khatiau tolong kacau harsing hôm nay nai lugu logo ran bai frai logo jeng ran bai ma doi na ran bai dikhe bhag खालामबाय नामा होनदों बुरजा मोनदोंमोन ना cara ni pakia चार आदमी भाग गया हम तो चुपके यहाँ से आगे ऐसे सब ठीक बैठ गया था वो एक गली को हम्म हम तो ये कपड़ा में छुपा के लिया था एक तो क्या वाला जो देख लिया गली के that's all हम गली बेटी ये था ना फिसाजोआ नै फिसानै लोगोनि फिसाजोआ देरबायलै बबे स्कुलाव फरायदोंमोनथाय कुनसा स्कुल में पढ़ाई करा था हाँ डेंजिंग डायमंड में कौन था डायमंड में दावा दावा दा मा क्लासाव फरायदो कितना क्लास में पढ़ाई कर रहा है अभी 7 आज तेरे बीबी के साथ बात कर रहे बोलते क्या क्या तेरे बीबी के साथ बात कर रहे बोलते बीबी के साथ बात नहीं किया रे हम वीडियो ही कर रहे हैं यूट्यूब में डालेंगे हम लोगोनि न'आव फैबाय बेयाव एसे संनानै जालायनोसै जोङो दिनै हम खुद बना के खाएगा वो मातंग ने पकड़ के लिया था नदी से ताजा ताजा मछली क्यों क्यों जाली लगा के रखा ला गोल क्या होगा कुछ नहीं होगा लास्ट इधर दरबार में था वीडियो खेपदों गासिनो दं वीडियो खालामदों आंसो गरिब मानसिलाय गरिब जागोन नों माहाजोनसोथ' अरुणाचलनि माहाजोन नों बादि नोंआलाय मालिक नोङा मालिक जानो एवबाय दायो फैनानै वाव बरिया ताजा ताजा मछली कितर में बेटी बरिया जानोसै दा मोनबाय इंजा बेटी बिटिया जोगोन दा